दुलाराय बाथौ गौथुमनि 33थि गोथार गायसनथाय सानखौ दिल्ली बर' बाथौ गौथुमाबो मेहेरगोनाङै फालिदों। रायजोनि दाब दाब जायगायाव दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार गायसनथाय सान फालिनाय बादिनो दिल्ली बर' बाथौ गौथुमाबो माखासे बाथौआरि नेमखान्थिजों बाथौ गौथुमनि 33थि गोथार गायसनथाय सान फालिदों। फुंबिलिनि समाव हाबाफारिखौ बाथौ थानसालि फोसाबनायजों लोगोसे थारनानै जागायजेनो। गौथुमनि गाहाय दौरि नवीन सरगियारिया बाथौ थानसालिखौ थारखांनानै गौथुमनि फिरफिला बिरहोयो। गाहाय आफादगिरि डक्टर निराला रामसियारिया दान्दिसे उनाव हाबाफारि बादियै बाथौ आरज गाबनायजों दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार गायसनथाय सान फालिनायखौ मेहेरगोनां खालामनाय जायो। हाबाफारियावनो दिल्ली बर' बाथौ गौथुमनि मावथिफोरजों लोगोसेयैनो गोबां गुनगोनां सुबुंफोरखौबो बाहागो लानाय नुनो मोन्दों। खुलुमबाय। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गायसन सान। आं दिल्ली बर' बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि श्री मानिक बर'। दिनै जों वार्किं डेबाबो बे दुलाराय बाथौ गौथुम गायसन सानखौ एसे निजायनि गावनि धोरोमखौ फालिनो लाहार फाहार खालामनायाव एसे सम मोननानैबाबो नुजाथिनो फैदों। आंनि बुंनायखौ बेखिनियावनो बुंनानै दोनबाय। खुलुमबाय। दिनै दिल्ली बर' बाथौ गौथुमाबो दुलाराय बर' बाथौ गौथुमनि जि गायसनथाय सान, बे गायसनथाय सानखौ जोंबो थेलेबलेबैब्लाबो जों दिनै खुंफुंनाय जाबाय। जों दहाय फुंनिफ्रायनो लाहार फाहार खालामनानै दिनैसिम फोजोबनायानो जाबाय। जोङो जियानो जादोंला जोंनि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ जों दाब दाब जायगायावब्लाबो, जेरैहाय नेपाल, बांलादेश, अरुणाचल प्रदेश, पश्चिम बंगाल, दिल्ली, थिग बेबायदि जों मोनसे गुरुत्थ होनानै जों गावखौनो गाव जोंनि बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमा बुहुमनाङैनो जाहाथे गोसारो, बेखिनिखौ थांखि लानानै जोङो जोंनि दिल्ली बर' बाथौ गौथुमाबो दिनै थेलेबलेबैब्लाबो दुलाराय बर' बाथौ गौथुमनि गोथार बे सानखौ जोङो खुंफुंनाय जाबाय। बाराखौ मा बुंनो, जाहाथे बयबो जोंनि बर' जाथिया, जोंनि बर' माहारिया जोंनि बे धोरोमखौ गावनि आंगो होननानै जाहाथे लोब लोब फैनानै दिनै बे सानखौ गोथार सान हिसाबै जाहाथे बयबो फालियो, बेखौनो आङो आरज गाबहरनानै आं दिनैनि बे सुंद' बिबुंथिखौ बेवहायनो फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय। खुलुमबाय। आं अतुल रामसियारि, दिल्ली बर' बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि। दिनै दुलाराय बर' बाथौ गौथुमनि गायसनथाय सानाव आं गासैनिबोसिम आंनि गोरबोसिनिफ्राय गाहाम मावलायनाय गासैनोबो बावहरबाय, जाहाथे गासै रायजो राजा बर' हारिया गोग्गोमै थांनानै थायो। दिनै जों दिल्लीयाव बाथौ गौथुमनि जे गायसनथाय सान, बेवहाय जोङो फिरफिला दिखांनानै आरो बिबार बावनानै बाथौ गुदियाव बाथौ थानसालियाव जों आरज गाबदो। बर' हारिया जै जानानै थाथों होननानै आरो गासै बर' हारियानो जौगाथों होननानै बेखौनो बुंनानै आं 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव दायो आर्ट स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन।
थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार यस'न स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सोरां लाहैनो हागोन।